आंखौ मा खारनाव जारला खालामखो हे आनान गसाइ दिनै मानि थाखाय आंनि फिसा हौवाया सुबुंबो नङा गावनि गोसो गोरबोनि अननाय फिसा हौवाया दिनै रुंसारि जालांबाय हे आनान गसाइ आंखौ बबे लामाजों दैथायहरनो सानदों आंनि फिसा हौवाखौ बोरै गावथारनो मोनखो हे भगवान दिनै आंना नायनोथार सासेल' 15 साननि फिसौजो थालांबाय दिनै आंनि सासेल' बिहामजो दिनै बियो गावनि फिसायखौ रुंसारि खालामनो गोनां जाबाय हे भगवान हे इसोर आंखौ बबे लामाजों दैथायहरनो सानदों दिनै आंनि दुखुखौ आं बिहामजोनो फोरमायनो हाया मानोना आं दिनै आंनो गारजेन आंनि दुखुखौ आं न'खराव फोरमायनो हाया दिनै आंनो बे न'खरनि दैदेनगिरि खना खना गाबबाय बायो आङो खना खना थाखुमा आंनि गोसोनि दुखुखौ आं गाबनो गोनां जायो बिहामजो आंखौ क्षमा खालाम दिनै नों आंनि न'खराव फैनानै बिहामजो महरै आंखौ मोनदोंमोन दिनै मा जालांखो आंनि न'खरा फिसौ आं दं फिसौ नोंनि दुखुखौ आं नायनो फिसौ मा खालामनो आंनि रावानो आंनि बरानो बेफोरबायदि खोमा बेखौनो साननानै लानांसिगोन गाबाखै आं गाबाखै आंहा गगा मोनदों बे गगा मोननायनि थाखायनो आं खोब खस्थ' मोनदों बिदाजों आं गाबाखै मा जाबाय आं नोंखौ होननानै बुजायबावगोन फिसौ नों दानि बुजिथ'आ फिसौ देनां नों सोंदों आंनाव आबौ आफाया बहा थांदों आं नोंखौ फिसिनाय होदों फिसौ देनां नों सोंदों बिमानाव आयै आफाया बहा थांदों अब्ला नोंनो ना फिसिनाय होदों फिसौ फिसौ दिनै नोंनि थाखाय बर' माहारिनि सुबुंफ्रा फैनानै नोंखौ अनसायबोदों दिनै गिदिर गोलाव जोंनि फोरोंगिरिफ्रा फैनानै नोंखौ अनसुंथाइ होफैदों फिसौ नों गाबनो नाङा फिसौ नोंनि थाखाय आं नोंखौ आं क्रिकेटखौ खालामदों फिसौ नों गाबा फिसौ दिनै नोंमाया नोंखौ गाबनानै गाबनो लाबाय नों मानो गाबनो फिसौ दिनै नोंखौ दं नोंखौ दं नोंबा दं नोंखौ नायगौ नोंखौ नायगौ नायगौ जागा फिसौ जागा नों मा सायावखो आंनि सायाव
दिनै हारसिङा आंबो फिसौखौ सासेखौ नायनांगौ दाना बिहामजो दा आंबो मोसाय दिनै आंनि न'खरनि बायदि जोंनि सुबुं माहारियाव बर' फिसाफोर बेफोरबायदि जिंगा राहाजों दुखु जाबोसै आं बेखौनो आर'ज खालामो जोंनि लोगोफोरा जाबायसो जाबायसो बेखौ जों गासिबो मोजां खालामदों दाखालि थांनानै बिथांनि न'खरखौ गोबां मिथिना मोननानै जों बेखौ मोनसे सानहरनानै नोंथांनि सिगाङाव बेखौ ससे दिन्थिफुंनाय जाबाय माबा मोनसे भुल गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना खेमा एसेनोसै गोजोनथों